BTR Differently Abled Persons Protection Organisation बिथांमोननि दैदेननायाव इन्टारनेसनेल डिफारेन्टलि एबेल डे बेखौ नैबे भेरगावनि बिष्णु राभा नाब्लाङाव सानसेनि हाबाफारि लानानै फालिदों। आं बिथांमोननो बे सानजों लोगोसे बे हाबाफारिखौ फालिनायनि थाखाय आंनिफ्राय हामग्लायथि आरो गोजोननाय बावहरबाय आरो मिजिंथिगोन जोंनि बिटिआरआव थानाय गासैबो सोलेरारि नोरजिया जि सुबुंफोर दङ, बिथांमोना गावनि नाजानायजों गेजेरजों गावनि मोनसे मिजिं आसा लाखिनानै आरो गावनि न'खरनि, जोंनि सरकारनि सायाव बा गुबुन गुबुन दल संगठन बा गुबुन गुबुन आफादफोरनि मददथिजों बिथांमोना थांनानै थागोन आरो बिथांमोननिफ्रायबो जोङो गोग्गो समाज दानायाव, जोंनि हादोरखौ जौगाहोनायाव जों बिथांमोननिफ्रायबो बिहोथाय जोङो मिजिं थिगोन। जोंनि बिटिआर सरकारा जोंनि बिटिआराव थानाय जि सोलेरारि नोरजिया सुबुं दङ, बिथांमोननि खाबुनि थाखाय जोङो नोजोर होदों। साख्रिनिफ्राय लानानै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिआर सरकारनि माखासे खाबुफोरखौ जोङो होनो नाजानाय जादों। बिटिआराव जोङो जोंनि सरकार फैनायनि उनाव मोनफ्रोमबो समस्थियाव जों गोबांखौ होनो हायाखैब्लाबो मोनफा मोनफा समस्थियाव सानै सानै सोलेरारि नोरजिया सुबुंखौ बोसोरसेयाव जोङो गंसे गंसे बेटारि रिक्सा, जायखौ इ रिक्सा होननानै बुङो, बेखौ जोङो फ्रि अफ कस्टआव रानना होनाय जादों आरो साथाम साथाम नोरजिया सुबुंनो जोङो 50,000 50,000 राङै जोङो अनसुंथाइ होनाय जादों। बेनि अनगायैबो 5000 5000है जोङो फ्राय 10 जनसो सुबुंनो जोङो बेबायदि रांखान्थि अनसुंथाइ होनाय जायो। आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि माखासे खाबुफोराबो जाहाथे बिथांमोना मोननो हायो, बिनि थाखायबो जोङो नोजोर होबाय थानाय जादों। आरो आं गेलेमु बिफानखौ जिहेथु नायो हिसाबै बिटिआरनि जि गेलेमु, जोङो जोंनि सरकार फैनायनि उनाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो जोंनि गेलेमु बिफाना बोसोरफ्रोमबो बड'लेण्ड स्पर्टस मिट होननानै जों मोनसे गेलेनायनि थाखाय फोरबो खुङो। आरो बेवहायबो सोलेरारि नोरजिया सुबुंफोरनि जुनियाहै जोङो गेलेनाय बादायलायनायखौ जों लाखिनाय जादों। थांनाय बोसोरावबो जों बिथांमोननो बे खाबुखौ होनाय जादों आरो नैबे बोहैथि बोसोरावबो जोङो डिसेम्बर दाननि गेजेराव बे बादायलायनायखौ खुंगोन। बेयावबो जों बिथांमोननो सोलेर नोरजिया बिथांमोननि थाखायबो जोङो बे गेलेनाय बादायलायनायखौ जोङो लाखिनाय जागोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो हारिमु बिफानावबो जाहाथे बिथांमोननि थाखाय जौगानायनि बा बिथांमोनखौ माखासे बिथिङाव खाबु होनो हायो, बेनि थाखायबो आं हारिमुनि मावफुं सोद्रोमा महरै सानगोन। जोंहा इसिआव जों सावरायलायनानै सोलेर नोरजिया सुबुंखौ जाहाथे हारिमुनि माखासे आयदायावबो खाबु होनो हायो, बिनि थाखाय जोङो माखासे बिथांखि एबा सोलोजों रनसायनो थांगासिनो दं। सरकारनि थिसनथाइनि बेलायाव मा बुङो बिथांमोननि? बिथांमोननि सरकारनि थिसनथाइनि बेलायाव भारत सरकार बा आसाम सरकारनि जिबायदि जब रुल दङ, जब पलिसि दङ, बेबायदिनो सोलिगोन आरो बेबायदिनो दङ। आरो जोंनियाव जिखिनि सोलेर नोरजिया सुबुंनि थाखाय जिखिनि साख्रि लांदां जानानै दङ, बिथांमोननि थाखाय थिखानाय माखासे पस्ट थायो, बेफोरखौबो जोङो फिलाप खालामनो थाखाय नाजानाय जादों।